गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुदि फरायसालियाव फरायनाय गथ'साफोरा गामिनि दालांखौ मोजां खालामनो खावलायदों। जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ, जोंनो सरकार बानायना होफै। फरायसालियाव थांनाय फैनायफोराव गोबां खस्थ' जायो होननानै बुंदों गुदि फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा। फरायसालि दङ गभर्नमेन्ट स्कुल, दा बेनि गथ' गथायफ्रा बे दालांजों फैनानै फरायसालियाव फैनांगौ, नाथाय गोबां समस्यायाव गोग्लैयो। सोरबा गालिनो गोग्लैयो, बेबादि अनेक समस्या जायो। नंगौ, 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा गामिनि गंसे थांलाय फैलाय खालामग्रा दालांखौ मावफुङैयाव खुद्रिसारदों। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गामिनि बे गंसे गोबाय दालांखौ थाबैनो सरकारा मावफुंनानै होफैब्ला फैगौ बिटिसि बिसायख'थियाव रायजोयैनो भट होगोन होनना फोरमायदों खौरांनि गेजेरजों। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा जयै ओंखारनानै खौरांनि गेजेरजों फोरमायना होदों दि गोबाव सम रायजो जानायनि उनावबो गामियाव बे दालां गंसेया दासिमबो मावफुंनाय जायाखै। सिगांनि 17 बोसोर खुंथायाव थानाय आरो आथिखालनि 5 बोसोर आबुं जानाय सरकाराबो मावना होआखै होननानै फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे दालांजों गोबां फरायसाफोराबो गोबां खेब भुगिनांबाय, लोगोसे थांलाय फैलाय खालामग्रा रायजो राजाफोराबो गोबां खेब भुगिनांबाय होनना फोरमायदों रायजो राजाफोरा। खौरांनि गेजेरजों बेनिखायनो अन्नानै मावफुंनानै होफैब्ला खनसेयैनो रायजो राजाफोरा बिटिसि बिसायख'थियाव भट होगोन होनना बुंथियो। आरो बेनि अनगायैबो भुगिनांनाय फरायसा गथ'साफोरजों लोगोसे 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों मा बाथ्रा बुंथिदों फै जों आबुङै मिथिना लानि। नैबे फुंबिलि समाव आङो जोंनि कारिगाव 1 नं गोजोनपुरि गामिनि सेक्रेटारि जानानै बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं बेनि रायजो राजाफोर अनसायगिरिफोरखौ गिबियावनो आङो खुलुमनाय जासिग्रोबाय। आङो दा नैबे खोथाखौल' बुंनो सानदों, खारन जोंनि 1 नं गोजोनपुरि गामिया बिटिसिनि इन्ट्रेन्स माने हाबजेननाय जोंनि कारिगाव 1 नं गोजोनपुरि गामियानो जों मोनगोरो बुंनो थाङोब्ला। नाथाय जोंनि गामिया सिगांनिफ्रायनो गोबां बेलायाव गोग्लैसोनाय, जेरैहाय दालां आरो कारेन्टनि समस्या आरो जोंहा दै बायदिसिनानि समस्या जोंनाव गोबां दङ। नैबेहाय जोङो देखायनो हागोन, नैबे जोंनि 1 नं गोजोनपुरि गामिनि दालां बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो रायजो राजाफ्रा औवा खांनानै थाखा फैसा खांनानै जोङो बोसोरे बानायबाय थानाङो। बे लामाजों नैबे दालांजों बुंनो थाङोब्ला जोङो बे गामियाव रायजो जानाया खमायाव 30-35 बोसोर जाबाय। बे समनिफ्रायनो जोंहा साखाथियावनो दैसा सेराव मोनसे फरायसालि दङ, गभर्नमेन्ट स्कुल। दा बेनि गथ' गथायफ्रा बे दालांजों फैनानै फरायसालियाव फैनांगौ, नाथाय गोबां समस्यायाव गोग्लैयो। सोरबा गालिनो गोग्लैयो, बेबादि अनेक समस्या जायो। गथ' गथायफोरल' नङा, फरायसालिनि स्टुडेन्टफोरल' नङा, बेवहाय जोंहा बुंनो थाङोब्ला बे गामियाव दरब्रै दरबा बे लामाजोंनो गामिया थाबायनांगौ जायो। जाय हक बेहाय आदिबासिफोर दङ, जोंनि साखाथि फाखाथि गामि हालदैबारि, ओरै गग्रापारा, दाब्रि बायदिसिना गामिया मेन बे दालांजोंनो बारस'नांगौ जायो दैज्लांनि समाव आरोखि। नाथाय जोंहा गामियाव गथ' गथायनि अनगायैबो गोबां बेमार आजार जायो, समस्या। बेखौ जोङो डाक्टारनाव लांनांगौ, बहायबा अजानाव लांनांगौ, जोङो बेवहाय गोबां खस्थ' बा भुगिनांगौ जायो। बेनि अनगायैबो जोंहा बोराय बुरि अनेक दङ, बेहाय फैयो, गोलैफैयो। सोरबा बायदिसिना साइकेलजों माइ नारबोगोन मिलाव हैनो थाखाय, सोरबा बायदिसिना लाबोगोन। नाथाय दुखुनांथाव बेवहाय एक्सिडेन्ट जाफैबाय थायो बोसोरफ्रोमबो, माने 2-3 बे दालाङाव गोग्लैबाय थायो आरोखि। बेनिखायनो आङो नैबे बड'लेण्ड निउस बा बड'लेण्ड राइजिं बे चेनेलनि गेजेरजों आङो खावलायनो सानदों, जाहाथे जोंनि बिटिसिनि एन्ट्रेन्स हिसाबै आरो फुराना गामि जोङो बेवहाय रायजो जानाय हिसाबै जाय हक नायनांगोन। जोंनि गामिनि समस्याफोरखौ जों देखायना होयोब्लाबो माने सरकारा एक्सन लाया जायो। जों बहुद बार सावरायदों,
आवगोल जेनेबा आवगोलनि खुंथाय BPF सरकार 17 बोसोर सालायबोबाय बिथांमोनहाबो जोंनि समस्याखौ सुफुंनानै होआखै दानि UPPL सरकार BJP एलायन्स बे सरकारा दासिम 5 बोसोर माबाया जोबनानै थांबाय थामसा नाथाय बे समसिमहालागै जोङो बे दालांखौ जोङो मोननो हायाखै ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैबे दालाङाव जोङो माबा लहा होनाय जादोंना बेखौ जोङो घर फुर्ति जोङो 500 थाखा जों खांनानै थांनाय बोसोराव जोङो लहा बायनानै लायनानै बङाइगावनिफ्राय जोङो बाहाय फिट खालामदों आरो जोङो बेखौ बानायनांदों आरोखि थिग बेबादिनो जोंहा नै जा दैज्लां सफैनोसैलाय बेवहाय जोङो गोबां समस्या गोलैसिगोनलाय गथ' गथाय बोराय बुरि बेमार आजार जोंहा आरो बेखौ मावनायनि आरो नै खना बांगोना रायजो राजाफ्रा बेसेबां ओंखारनानै मावबाय थानांगौ बेनि समस्या फैयो बे आरोखि जायखिया आङो सरकारखौ दानि सरकार आरो बेखौ जों खावलायबाय जाहाथे जोङो बे समस्याखौ जोङो थाबैनो मोनफुङो जों बेखौ खावलायबाय आरो जोंना मोनसे खोथा रायजो राजाफ्राव बाव दंजोबो साखिफोर जोङो बुंदों नैबे BTC इलेक्सन 2025 जोङो बेवहाय जायनाखि पार्टिया जोंनि बे माबाखौ नैबे दालांखौ बा जोंनि समस्याखौ सुफुंनानै होगोन जों बिसोरनोसो भट होगोन होननानै जोङो रायजो राजाफ्रा लिरनानै होनोबो साखाफारा दा बेखिनिखौ जोङो फोरमायबाय आरोखि जायखिजाया आंनि बुंनांगौ बा गामिनि जानानै जोंनि समस्याखौ फोरमायनाय आं बेखौ बावनो दोनथ'बाय। मा नाम नानि नोंना? सुसमिता बर'। सुसमिता बर'। थाखो बेसेबां फरायो? थाखो 3आव फरायो। नोंनि फरायसालिनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा नं सिकिउरिटि फरायसालि। नोंसोर लागोनि जे फरायसालि खाथियाव मोनसे दालां दङ बे दालाङा मोजां नंगौना नङा? नङा। मोजां नङा? गोबाय गिजिजोब। गोबाय गिजिजोब। माजों बानायनाय बे दालाङा? औवाजों। औवाजों। थांलाय फैलाय खालामनायाव फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव खस्थ' मोनगोन ना मोना बे दालांजों थाबायनायाव? मोनो। माबायदि खस्थ' मोनो? खस्थ' मोनो। हा? खस्थ' मोनो। खस्थ' मोनो थाबायनायाव? गाब्र'लाबायो नामा? बानायहोजानो लुबैना लुबैया? लुबैयो। लुबैयो। मोजां जाजानो लुबैयो दालांखौ? जों गामिनि दालांखौ मोजां नांगौ जोंनो सरकार बानायना होफै। सरकारा बानायना होफैनांगौ नोंसोर लागोनि दालांखौ? मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।